खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गोबां साननिफ्रायनो नाजासेयावबो जाफुंसार जानो हायाखैमोन। नाथाय गोबां नाजाथाबनानै थारैनो रैखाथि होनो हानायजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिखौ गोजोन होनो हामारबाय। थांनाय 12 नबेम्बर खालारखालि हादोरनि रायजो राजाफोरा दिवालीनि रंजाफुबाय थानाय समावनो मोनसे दुखुनांथाव जाथाया उत्तराखन्ड रायजोनि उत्तरकाशनि सिलकियारा टानेलाव जादोंमोन। टानेलाव खामानि मावबाय थानाय सा 41 जन मावथिफोरा हाजोनि हाया गिसिखानानै टानेला गब्र'नायनि जाहोनाव टानेल सिङावनो नांथानानै दंमोन। बिथांमोनखौ 17 साननिफ्रायनो रैखाथियै दिहुननो थाखाय गोबां गुबुन हादोरनि मेसिन आरो एक्सपार्ट लाबोनानै रैखाथियै दिहुननो नाजागासिनो दंमोन। नाथाय दिहुननो हानाय जायाखैमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों मैया 17थि साननि हराव गमामायैनो हा सिङाव नांथानानै थानाय सा 41 जन मावथिफोरखौ रैखाथियै दिहुननो हानाय जायो। 17 सान गोबां नाजानायनि गेजेरजों एनडीआरएफ आरो एसडीआरएफ, इन्डियान आर्मिनि इन्जिनियार, गोबां ड्रिलिं कम्पानिफोर आरो फरेनार एक्सपार्टफोरनि नाजाथाबनायाव सा 41 जन सुबुंफोरखौ टानेल सिंनिफ्राय रैखाथियै दिहुननो हानाय जायो। हा सिंनिफ्राय रैखाथियै दिहुननो हानाय गासिबो मावथिफोरखौ उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि आरो वीके सिंह बिथांमोना बरायो आरो खौरां लायो। दा हा सिंनिफ्राय रैखाथियै दिहुननो हानाय गासैबो मावथिफोरखौ गं 41 एम्बुलेन्सनि दारै साखाथियाव थानाय सावस्रि फाहामसालियाव लानानै थाङो आरो मोजांसिन फाहामथाय होनो थामहिनबा सावस्रि आनजाद नायनो थाखाय बिथांमोनखौ दिनै ऋषिकेशनि एम्सआव बिरखंनि दारै लानानै थांनाय जागोन होननानै मिन्थिना मोन्दों। बिथांमोननि खौरांखौ मोननानै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा गोजोननाय फोरमायदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। देग्लाय 2023 मायथाइनि हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो स्कुटि होनो थाखाय साखाफारा जाबाय रायजो सोरखारा। फैगौ 30 नबेम्बर खालारखालि थामहिनबा गाबोन रायजो सोरखारा हायार सेकेन्डारि आनजादाव 60% एबा बिनि बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलि आरो 75% एबा बिनि बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो स्कुटिखौ होनाय जासिगोन। देग्लाय हायार सेकेन्डारि आनजादाव मुंख'नाय नम्बरफोरखौ लानानै उथ्रिसारनो हानाय गासै 35,000निख्रुइबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बे स्कुटिखौ मोननो हागोन। डक्टर बानिकान्त काकति बिथांखिनि जोहै रायजोनि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय बे बान्थाखौ आसाम सोरखारा बोसोरफ्रोमबो होनाय जायो। बेनिखायनो जाय अनजालु अनजालि फंबाय बिनानाव मोना देग्लाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादखौ लिरगोन, नोंथांमोनाबो जोबोर गोसो होनानै फराय आरो आसाम सोरखारनि बान्थाखौ लानो नाजा। बेजों लोगोसे नखरनि बिमा बिफाखौबो गोग्गाहोनो नाजा। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझाराव बड'फानि आलासि न'आव खौरांगिरि मेल लादोंमोन। बे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फिन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि जाख्ल'नायनि दायाव होखारनांगौनि एबा सोमावसारफिननो थाखाय आरोबाव जानजि खाफ्राबावबाय। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि फैगौ 4 दिसेम्बरनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंखौ बोख्लायनांगौनि दाबिखौ जोबनो गैयै सोमावसारफिनसिगोन। लोगोसे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ थि समाव मावफुंनानै होआब्ला गोख्रोङै सुबुंखान्थियारि महरै सोमावसारनाय जागोन होननानै फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। नोंथांमोनाबो सिम कार्ड सोलायनो सानदों नामा? जुदि सोलायनो सानदोंब्ला नोंथांमोना बे गोनांथार नेमखान्थिफोरखौ मिन्थिनानै लानाया गोनांथि होननानै आं सान्दों। सिगां समनिफ्रायनो सुबुं माहारिफोरखौ सासे सुबुंनियावनो गंनै गंथाम बा बेनि गोबां सिम कार्ड बाहायनायखौ नुनो मोननाय जायोमोन। नाथाय बे खेबनिफ्राय भारत सोरखारनि टेलिकमिउनिकेशन बिफाना मोनसे थांखि लाबाय। थामहिनबा जायखिजाया समावनो नोंथाङा सिम कार्डखौ सोलायनो हानाय नंलिया। जुदि नोंथांमोना सिम कार्डखौ सोलायथारनो गोसो दंब्ला गाव गावनि फोरमान बिलाइखौ होथारनो नांसिगोन।
भारत सोरखारनि टेलिकमिउनिकेशन बिफाना फोसावना होनाय बादिब्ला फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय गोसोबादि सिम कार्डखौ सोलायनो हानाय नंला आरो सोलायनो गोसो दंथारोब्ला गाव गावनि फोरमान बिलाइनि केवाइसिखौ होनो नांसिगोन। हादरनि गेजेराव डिजिटेल साइबार क्राइमनि बायदिसिना जाथाय एबा बायदि रोखोमनि आयेन बेरेखा हाबा मावनायखौ नोजोर होनानैनो भारत सोरखारनि टेलिकमिउनिकेशन बिफाना बे थांखिखौ लादों होनना मिन्थिनो हादों। थारैनो भारत सोरखारनि टेलिकमिउनिकेशन बिफाननि बेफोरबायदि नेमखान्थिखौ मानिनानै लायाब्ला नोंथाङा गासै 10 लाख रां आरो जेलनि आलासिबो जानो गोनां जानो हागौ। मैया बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरनदि वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव सलार फेन्सिं गायसननाय हाबाफारि आरो रैखाथि हान्जानि मावथिफोरनो गुसु बोथोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय बायदि बायदि गानग्रा खसाबफोर राननानै होनाय हाबाफारि बाहागो लानानै रानना होनाय जायो। बे हाबाफारियावनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि हाग्रामा महिलारि बिथाङा समाजनिफ्राय जोगार जासिगोन एबा ससाइटिनिफ्राय किक आउट खालामजासिगोन आरो आगुनि बिपिएफनि गिदिर दैदेनगिरि चन्दन ब्रह्म बिथाङा गाबोन समफोरनो इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोन होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बेजों लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जानो थाखाय सिं सिं सावरायलायगासिनो दं होननानै बुङो बिथां एम रनजित बसुमतारीया। दासान्दि रासिया आरो इउक्रेन, इजराइल आरो हामासनि गेजेराव दावहाया सोलिगासिनो दं। बे दावहायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां खैफोदफोराबो बुहुमनाङैनो नुजाथिदों। बिनि गेजेरावनो दा मोनसे गिख्रंथाव खौराङा सोराङाव फैदों। थांनाय साननैसो सिगांसो नर्थ करिया हादोरा अख्रां फारसे गिबिसिनै सेटेलाइट दैथायहरनाय जादोंमोन। अख्रां फारसे सेटेलाइट दैथायहरनो थाखाय जथाय हादोर आमेरिका आरो इउएन आफादा नर्थ करिया हादोरखौ सिगांनि समावनो बन्द खालामनानै होनाय जादोंमोन। नाथाय इउएननि बन्द खालामनायखौ नेवसिगारनानै थांनाय 22 नबेम्बर खालारखालि नर्थ करियाया स्पाइ सेटेलाइटखौ अख्रां फारसे दैथायहरनानै जाफुंसार जानो हायो। बेखौ लानानै जथाय हादोर आमेरिका आरो इउएन आफादा बेनि सायाव मा राहा लानाय जायो सावरायलायगासिनो दं। दा बेनि गेजेरावनो मोनसे गिख्रंथाव खौरां ओंखारदों। नर्थ करियानि प्रेसिडेन्ट किम जं उन बिथाङा गोबां रोजा रोजा सान्थ्रिफोरखौ साउथ करियानि सिमा फारसे गला बारुदजों लोगोसे दैथायहरगासिनो दं। बेखौ लानानै साउथ करियानि प्रेसिडेन्ट उन सक इउएल बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो आरो थाबैनो रौनियाफोरखौ बोखारफिननो थाखाय गोख्रों रावजों बुङो। गासैबो बेफोरबादि जाथाया थांनाय 22 नबेम्बर खालारखालि अख्रां फारसे स्पाइ सेटेलाइटखौ दैथायहरनायनिफ्रायनो जादों होननानै मिन्थिना मोन्दों। दा गंनैबो हादोरनि गेजेराव दावहाखौ लानानै जोबोर जिंगासिनांगौनि थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि थांनाय 1950 आरो 2018 मायथाइयावनो साउथ करिया आरो नर्थ करिया गंनैबो हादोरा मोनसे गोजोन गोरोबथा खालामदोंमोन, जेराव नर्थ करिया आरो साउथ करियानि सिमायाव थानाय मिलिटारिनि बांकार आरो केम्पफोरखौ सिफायनानै डि-मिलिटारि जन महरै फोसावनानै मोनसे एग्रिमेन्ट खालामदोंमोन। दा बे न' मेन्स लाइन डि-मिलिटारि जन फारसे थानाय सिमायाव नर्थ करियानि रौनियाफोरा 1950 आरो 2018 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायखौ सिफायदों होननानै साउथ करियानि प्रेसिडेन्ट उन सक इउएल बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे थाबैनो सिमायाव ज' जानाय रौनिया हान्जाफोरखौ बोखाराब्ला गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो नर्थ करियाया गोबां खहा जागोन होननानै गोख्रों हुमखि होदों बिथाङा। बे दावहाया जामारोब्ला गोबां गिलु-बालु गिख्रंथाव जागोन, मानोना नर्थ करिया हादोरा एटम बम दं, जायखौ किम जं उन बिथाङा बाहायनायनि सिगां खनसेबो साननाय नङा। गुबुन फारसेथिं साउथ करिया हादोरजों जथाय हादोर आमेरिका दं, जायनाव एटम बमजों लोगोसे बुहुमनि मादावनो एडभान्स टेक्न'ल'जि आरो हाथियारफोर दं। गोबां समनि उनाव रायजोआव मैया आइइडि मोननाय जाथाय सोमजिदों। बे आइइडिखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां पुलिस बिफाना बोखांनो हानाय जाथाया फैगौ लकसभा बिसायख'थियाव बेरफ्रुनाय बादि दावराव जाथाय सोमजिहोगोन नामा? बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोनो गोथोआव गोग्लैदों। मैया सनितपुर जिल्ला भालपुंनि सिङाव थानाय मोनसे फिसा बाजार साखाथियाव थरथाम आखाइजों बानायनाय गोहोगोरा आइइडि बम बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया बेलासे समाव रैखाथि बिफाना भालपुं बाजाराव आइइडि थानायनि खौरांखौ मोननानै जाथायसालियाव फैनानै थरथाम आइइडिखौ बोखांना लानानै थाङो आरो बे जाथायनि सोमोन्दै गोख्रों नायबिजिरनानै सासे सुबुंखौ हमनाय जायो। बिथांनि मुंखौ मुंख'नाय जायाखैब्लाबो भालपुं पुलिस बिफाना दायो बिथांखौ गोख्रों सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै मिन्थिनो हादों।
गसाइगावआव बास आरो ट्राकजों गिख्रंथावै लामानि जाब्रबथाय जादों। बे जाथाया जादों 31 नं राजा लामानि कसुगावनि काली दालांनि साखाथियाव। बास आरो ट्राकजों सौग्रावलायनायाव बास गारिनि गासै 10 जन सुबुंफोरा जोखोम जादों। लोगोसे ट्राक सालायगिरिया बांसिनै गोब्राबथार जोखोम जादों होनना मोनथिना मोन्दों। मोनथिना मोनबावनाय बादिब्ला ट्राक गारिया सेरजापुर फारसे फैबाय थादोंमोन आरो बास गारिया गुवाहाटी फारसे थांबाय थादोंमोन। जाब्रबथाय जानाय बास गारिनि नम्बरा जाबाय AS12E9737 आरो ट्राक गारिनि नम्बरा जाबाय HR58C5324। उनावहाय कसुगाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।